गोदानासो दाना एकदम रेडि जाखाजोब्बाय दहायनो माबादों देहाखौसो नस्थ' खालामना लाबाय आंहा लाजियोहाय लोगोफोर संनाय खावनायफोरखौ बारा एसेबां रोंबांसो नायनोखायनो लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोननि गेजेराव आंहा दिनैसो मोनसे आरो ब्लग लानानै फैबावलायबाय दाख्लै खाननैसो फुजा नायबाय थादोंमोन ना फुजा नायै एकदमबारे लोमजानाय गगा मोननाय जागासिनो दङ लोगोफोर मा खालामबावनो उपाय गैया नै माथोआबोसो बोरैबा जालांबाय एकदम माथो साथो गैया जालांथारदोंमोन ओमफ्राय भिडिअ लाथाराखैमोन ना दिनैसो आरो इमान मोजां मोनाखै थेवबो गगा मोननानै खर'फोरा साबाय थादों थेवबाबो मोनसे दिनै ब्लग होनानै लाबोबाय आरो नोंथांमोननि गेजेराव सेयार खालामलांसै आं भिडिअनि गेजेरजों मा खिन्थिलांनो हायो खिन्थिलांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नायै देहाखौसो नस्थ' खालामना लाबाय आंहा लोगोफोर मा जाबावगोन एकदम फिसालायाबो लोमजादों बिफायाबो गगा मोनगासिनो जोंहा हासबेन्डआ आंबोसो लोमजागासिनो एकदम परियालानो लोमजागासिनो जोंहा मा जाबावगोन दुर्गा फुजा थांबाय लोखि फुजा थांबाय आरो दा मा फुजा फैबावो एकदम गारमाफोरा माबा जाजोबदो बोरैबा जाजोबदो माबा थसेब मोनलायलांबाय खुगानिफ्राय माथो ओंखारा मोनलायलांदो एकदम माथो साथो बोरैबा जाजोबथारबाय आंनि मा जाबावगोन खुगानिफ्राय माथोआनो ओंखारा जालायलांबाय आरो देहाफ्रा थिग नङा नालाय लोमजाबाय थादों बेनिखायनो दिनै मासे दाउ फिसा दङमोन बेखौनो बुथारनो होबाय आरो बेखौनो दा जल बानायनानै एकदम फालौ सालौ गोसा होनानै जानोसै आरो बायमान गगा मोननायफोराबो एसे स्रां मोनगोन खोमा फालौ गोसा होनानै जाबाथाय बेखौनो दिनै जानांसिगोन बायमान देहाफोरखौ सक्ति मोननाय बायसा दुरबल मोननाय बारा खारगोन खोमा गिजानि नै गोदानासो दाना एकदम रेडि जाखाजोब्बाय दहायनो माबादोंमोन ना बुथारनो होदोंमोन ना दहायनो बुथारनानै माबा खालामखानानै ओमफ्राय दा गोथाव संना जालायनोसैलाय दिनै न'आवबो रावबो गैया माने एकदम आलासि जानो थांजोबदों जोंना हासबेन्ड थांदो बिबुंजो थांदो बिबोनां थांदो न'आव दा जों साथामल'सो दोङो जों साथामनि थाखाय संसै आरो ओंखाम दंखायो ओमफ्राय ओंख्रिखौ आं बेखौनो जल बानायना दोननोसै आरो बेदर मोनबायहाय भाजाया आं माने बेखौ गोरानबो बानाया नालाय गोरानबो बानाया ओमफ्राय रोसि थिगसे बेखौ जलखौ जानो नागिरदों आं बेखौ एकदमबारे गगा मोननायफोराव स्रां मोनगोन खोमा फालौ गोसा होखाबाय संनायखौ देखायबाय थायासै आं लाजियोहाय मोनबायानो जाबाय लाजियोहाय लोगोफोर संनाय खावनायफोरखौ बारा एसेबां रोंबांसो नायनोखायनो देखायबाय थानो लाजिनाय मोनो खिथिनो सोरबाबो बुंनो हायो नाय संनो रोङा मानो रोङा संनायनि भिडिअ खिथिबाय थादो ओरै होननानै बुङोना खायफाया बेनिखायनो आं संनायखौ खिथिबाय थायासै दा मोनबाय आरो ओंखामखौ दा लासैनो जासिगोन साहा लोंनो लुगैदो साहा खानानै लोंनोसै दा बारा बेलाबो जायाखैना ओंखाम दोनखायमोन ओमफ्राय बेदरखौ गोदाना होबाय नालाय ओमफ्राय बेदरखौ संग्रोबाय ओमफ्राय दा संखांनानैसो साहा फुदुंनानै साहा लोंग्रोनोसै आरो साहा लोंनो लुगैदो सानजौफु टाइमाव साहा लोंखायोना सानफ्रोमबो दिनै साहा फुदुङाखै रावबो गैयैखाय फुदुङाखैमोन ओमफ्राय आरो दा रावबो गैयाबाबो लोंनोसै आरो हारसिंबाबो लोंनो लुगैबाय आरो गगा मोननानै गन्थं सुख'आ एकदम बोरैबा मोनजोबलायलांबाय खर' सर' एकदम मा जाबावगोन सानना सुखुला आजां गाजां मोनदो एसे रावबो गैयैदो राबदो हारसिंबो जादों फिसालायाबो गगा मोनबाय थादोंना एकदम खेला खेजा खालामबाय थादों बेबो थानो सुखुवाखै दा बिमानि दैथि थांदो लाना थांदो दसे बेबो खें जाबाय थादों देहायानो थिग गैया रावाबो मा जाबावगोन आयौ बोरैबा मोनसोदो मेगनफोरखौ देहा थिग गैयिखायनो ब्लग बानायथाराखैमोन आं साननैसो ओमफ्राय दिनै आरो रावबो गैयैदो लाबदो बोरैबाबो मोनबाय हारसिं आजां गाजांनो मा खालामगोन मा मागोन जानानै देहा थिग दङाखै ब्लगखौनो लाबोबाय आरो दिनै मोनसे नोंथांमोननि गेजेराव A few moments later मोनाबिलि जालायलांबाय लोगोफोर आं भिडिअखौ दहाय जाखां लोंखां लानो खम समय मोनासै एकदम खेलें खेसें माबा
गथ'आ गाबबाय थानानै डिस्टार्ब होबाय थाना आं खर'फोरखौ बोरैबा लोमजाबाय थानो गगा मोननानै माथो जादों बोरैबा मोनजोबदों नालाय भिडिअ लानो मोनासै दासो उन्दुना दङमोन मेगनफोरखौ बोरैबा बुथे बुथे मोनलायबाय नै भिडिअखौ फोरावबाय थानाया लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नोसै होमबा देहाया थिग नंखाना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर